वेलकाम टू माय बर'मनि मिक्स चेनेल लोगोफोर दा बुंखां आंनि बर'मनि मिक्स चेनेलाव फंसे फरायहोनो थालायबाय स' लोगोफोर आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो नोंथांमोननि थाखाय स' आङो दा थांनो ओंखारदों खामारगुरिनि माबायाव फुजायाव आरो मन्दिराव शिबरात्रि फुजायाव माने खुलुमहैगोनल' आरो जोङो प्रसाद इरि बावलाया जायखौनो खुलुमनानैल' फैनोसै मैयाबोथ' नुखाबाय जानांगौ नोंथांमोना मैयानि भिडिअआव खामारगुरि मन्दिरखौ ओरैजाय लामायाव थांनायाव भिडिअ लालांदोंमोन आरो आं ओमफ्राय दा जायगायावनो थांथारनोसै स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोफोर आरो चेनेलखौ दं चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो स' बिदिब्ला लोगोफोर आं थांनो ओंखारबाय बिदिब्ला जायगासिम थांगोन सानै थांगोन सासे लोगो दं स्कुटिजों थांगोन आरो जोङो स' नोंथांमोनहा नायलांबाय थादोल' जों जायगासिम डाइरेक्ट सहैग्रोनोसै फैबाय जायगायाव खामारगुरि मन्दिराव नै खुलुमगासिनो माखासेफ्रा पार्टि गोबाव मोनगोनथाय पार्टि लाबोआखैमोन पार्टिखौ सों फैदोंमोन दखानदारानो गैया बबाव थांखोथाय नै बिराद मानसिफोर फैयो आरो बेयाव खुलुमनो पार्टि दं ने नै बैयावबो दङबा बेसेबां नांगौथाय बेसे मुथाबा हा खैथा थायो ओमफ्राय 20ता थायो खावसे फानगोन ना फाना माबा हरनाय होनबालाय 20 थाखानि हरलाय नोंनो नांखाया ना नांगौ दंबो होनबा 40खौनो बायनांसिगोन दखानदारा फैबाय फाथैखौ मोनसिगोन नै फाथैखौ मोनबाय जों दा एन्ट्रि जानोसै आरो हाबनोसै मन्दिराव ओरै फै ओंखायनोथ' नैयाव गासिबो फानजोबो नै दखानफ्रा ओइथिंबो दङ नंगौ बेयावसो मोजां मोजांसिन थागौमोनदां बेहेल बिलाइखौलाय मानो ए ओहो नांथ'ला बैयाव सफैनोसै जोङो दा बेनि मन्दिरा नै जों बिराद खस्थ' फाथै सुनानै फैखांबाय दैखरावबो होयो ओमफ्राय दा हाबनोसै खुलुमसै जों खुलुमग्रोनोसै दां ना नै मन्दिरा जों दा खुलुमनानै लाग्रोनोसै दा लोगो मोनगोन जों दा मोनसे खुलुमखांबाय बावनोसै नै गासिनो गारजाखौ खुलुमहैनोसै बा बेहाय बिराद भिर मानसिफ्रानो नैबे लामा जिङावनो आरो मन्दिरा नै हाबसै दा मोनसेयाव नैबेखौबो खुलुमखांबाय जोङो दा ओमफ्राय मोनसे खुलुमहैसै बिमा बिस्वहरिखौ लादो नुबाय बेखौबो ओमफ्राय दा जोङो न'आव थांसै आरो बैयाव सबथि लानानै थांसै नोंथांमोनहा नायलांबाय थादों भिडिअखौ जोबजासिम आथिं सुदों सक्ति लानानै थांसिगोन जोङो जाथ'बाय ना
बेखौ आखायाव खाग्राखौ लानानै थांसै दा हरलै भिडिअ खालामदों नामा? औ लादो खाबबाय कृष्णामोन लाबाय गानोना गाना गावसोर थांसै फटक लाला बेयाव गानखांबाय नै बैयाव फटक मोननैसो लानानै थांसै जोङो दा ओमफ्राय बेल बेलेगखौ नुलाय मन्दिराव फटक मोननैसो लानानै थांसै जों फटक लानोनो मन्दिर सिङाव हाबबावबाय आरो बिराद पानिपुरि फानलाबाय थादों मा गदों औ थालांदो इब' लावा नै लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोननोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो चेनेलाव दंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय बाय